UPPN मुर्दाबाद UPPN मुर्दाबाद UPPN मुर्दाबाद खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दासान्दि समाजारि बिजोङाव सावरायजाबाय थानाय 14 नं चिरां दुवार बियाबाव UPPL पार्टीनिफ्राय सोरखौ बिजाथि फसंगोन बेखौ लानानै थांनाय माखासे सान सिगांनिफ्राय रायजो राजाफोरनि गेजेराव गुलाय गुजाय थासारि फैनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि गेजेराव 14 नं चिरां दुवार बियाबाव BTCनि बारग' डिपुटि चिफ काम्पा बरगयारिखौ बिजाथि फोसावनानै होनायाव माखासे रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। बेनि सोलायै डक्टर सांग्रां ब्रह्मखौसो टिकेट मोनजानो लुबैदोंमोन रायजो राजाफोरा। बेराफारसेथिं डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPL लाइमोन हान्जानि गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बिबान एंगारनाय लाइजामखौ दिनै गथायो। डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि बिबान एंगारनाय लाइजाम गथायनाय बिलाइयाव मख'नाय जादोंदि काम्पा बरगयारिया BPFनि दैदेनगिरि समाव 14 नं चिरां दुवार बियाबनि जानानै बिथाङा बिजाथि गेलेनो खाबु मोनदोंमोन आरो दिनैनि समावबो बिथांनो बे बियाबावनो UPPLनि बिजाथि महरै टिकेट होनाया गनायजाथाव नङा होनना लिरदों सांग्रां ब्रह्मआ। बेराफारसेथिं थांनाय 21 आगस्ट खालाराव UPPL दोलोनिफ्राय गिबि खोलोबनि सा 18 बिजाथिनि मुंखौ फोसावनायनि उनाव दिनै आरोबाव UPPL पार्टीनिफ्राय नैथि खोलोबाव मोन 16 BTC बियाबनि बिजाथि फोसावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो UPPL दोलोनि नैथि खोलोबनि बिजाथिलाइ फोसावनायनि उनाव BTRनि CM प्रमद बर' बिथाङा 28 नं गयबारि बियाबाव बिजाथि महरै गसंगोन। 1 नं पर्बतजरायाव प्रसेन ब्रह्म, 2 नं गुमा बियाबाव मुर्शिदा बेगम, 6 नं कसुगावआव उकिल मोसाहारि, 14 नं चिरां दुवाराव काम्पा बरगयारि, 16 नं निसिमायाव रनजित बसुमतारी आरो माखासे केन्डिडेटफोर आरो बियाबनि मुंफोरखौ नैथि खोलोबनि फारिलाइयाव फोसावनाय जादों। नाथाय 14 नं चिरां दुवाराव काम्पा बरगयारिनो UPPLनि बिजाथि महरै टिकेट होनायखौ लानानै गनायनानै लानो हायाखै। समाजारि बिजोङाव प्रमद बर'नि हेंथायै बावैसो सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। प्रमद बर' मुर्दाबाद बायदि स्ल'गानजों सोमावसारदों 14 नं चिरां दुवाराव। बे समाव सोमावसारगिरिफ्रा मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। जों दिनै हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोन्दों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा। जोङो माब्लाबाबो काम्पा बरगयारि बिथांखौ नैबे समस्थियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय, नासयनाय, सुसिनाय, मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो UPPL दोलोनिफ्राय जोङो खननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे UPPL दोलोआव हाबफैदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थियाव बिक्ति गैला। बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया। बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला। दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै, जोंनि जिल्लानि जानानै, जोंनि मिरुनि जानानै, प्राइमारिनि जानानै, बुथनि जानानै, BCDCनि जानानै, सापर्टनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसारनाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन। प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन, जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखिसै। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरां दुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन। जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेसननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन। दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200 निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजर्भेसन होबाय। जोंनि UPPL दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामदों। नैथि खौराङाव दङ 7 बोसोरनि उनाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया चीनआव दावबायदों। भारतनि बेरेखायै जुथाइ रायजो आमेरिकाजों जागायजेननाय फालांगियारि दावहानि गेजेराव हेफाजाब बिनानै बिथाङा दिनै जापाननिफ्राय थोंजोङै तियानजिनआव सफैदों। मदिया चंदाइनि हेफाजाबाव आफादनि जथुमाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लादों। लेन्डिंनि उनाव बिथांखौ मोनसे भारतारि मोसानाय आरो दिन्थिफुंनायजों बिथांखौ बरायनाय जादोंमोन। चीननि मोसागिरि दु जुआन, जाय गावनि मुंखौ सोलायनानै च'चिता खालामदोंमोन, बिथांमोना बुंदोंमोन गाहाय मन्थ्रिनि बरायनाय फोरबोआव सल' खिन्थानाय मोसानाय दिन्थिफुंनाया जोंनि थाखाय मोनसे सन्मान गोनां आरो बे मोसानायखौ 12 बोसोरनिफ्राय सोलोंगासिनो दं। बेराफारसेथिं SCOनि जुथुमाया 31 आगस्ट 1 सेप्तेम्बरसिम खुंजागोन। बेनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 1 सेप्तेम्बर खालि चीन दावबायनायजों लोगोसे गावनि हादोराव फैफिननायनि आसा दं। मख'जाथावदि आमेरिकानि 50% खाजोनाया सिगांनिफ्रायनो भारतनि दैथायहरग्रा सेक्टरफोराव गोहोम खोख्लैखांबाय।
जाय भारतनि सि-जोम, गहेनाफोर आरो लैथोआरि दिहुनथायफोरखौ गोहोम खोख्लैदों। बे एखे समावनो जुथाइ रायजो आमेरिकानि बे फालांगियारि दावहायाबो भारतआव रां थिसननायनि सायाव जिंगा सोमजिहोदों। बेबादि थासारियाव मदिनि दावबायनाया भारत आरो चीननि गेजेराव मोनसे फालांगियारि गोरोबथानि जाथावनाखौ बांहोयो। थामथि खौराङाव दङ एयार इन्डियानि बिरखंआ फिन आरोबाव मोनसे गिदिर खैफोदनिफ्राय बारग'दों। दिल्लीनिफ्राय इन्दरसिम थांनाय गंसे बिरखंआ बिरबाय थानाय समावनो इन्जिनाव अर नांदोंमोन। मोनसे खैफोदनि सिगनेल मोननायनि उनाव पाइलटआ हरखाबनो लेन्डिं खालामो आरो खैफोदनि सिगनेल मोननायनि उनाव पाइलटआ बिरखंखौ बाख्लायनो थाखाय खाबु होदोंमोन आरो गोख्रैनो इन्जिनखौ बन्द खालामदोंमोन बिथाङा। बेनि उनाव दिल्ली बिरखं गाथोनाव AI-2913 बिरखंनिफ्राय गासैबो दावबायारिफोरखौ रैखाथियै बोख्लायनाय जादोंमोन। पाइलटनि बायदिब्ला सिगनेलआ बिरखंनि आगसि इन्जिनाव अर नांनायनि इसारा मोनदोंमोन। जाथायनि उनाव दावबायारिफोरनि बिरखंनि सिङाव मोनसे गिख्रंथाव थासारिबो सोमजिदोंमोन। बबेखानि पाइलटनि सांग्रांथिनि थाखाय हरखाब लेन्डिंनि उनाव बयखौबो बिरखंनिफ्राय रैखाथि बोखारनाय जादोंमोन आरो एयार इन्डियाया बुंनाय बायदिब्ला गासैबो दावबायारिफोरनि थाखाय गुबुन राहा खालामनाय जादों होनना मिथिहोदों। ब्रैथि खौराङाव दङ महरगिरि बिष्णु प्रसाद राभानि सोरजिनायखौ गाज्रि खालामनायनि थाखाय करिश्मा नाथनि हेंथायै रायजो नाङैनो फिनजाथाय सोमजिदों। बे समाव रायजोनि गोबां पुलिस थानाफोराव करिश्मा नाथनि बेरेखायै अजद होदों। बे समाव बिष्णु राभानि फिसाज्ला हेमराज राभाया बे जेंनाखौ लानानै फिन खेबसेबाव असमिया प्रदितिन डिजिटेलनि सिगाङाव गावनि फिनजाथायखौ फोरमायदों। बिथाङा असमिया प्रदितिन डिजिटेलनो बुंदोंमोन दि जों करिश्मा नाथनि मावनायजों गोथौयै दुखु मोनदों। सोरखारा करिश्मा नाथखौ होबथानांगौ आरो बिथांखौ आयेन बादियै साजा होनांगौ आरो गिबि मन्थ्रियाबो महरगिरिखौ थाबैनो जोबथा लाजि फोनांनायनि बेरेखायै गोख्रों राहा लानांगौ। बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि बेफोर खामानिफ्रा उदखारि हान्जानि समान जों सिगांनिफ्रायनो आयेनारि राहा लानायनि सायाव सोनारगासिनो एबा सानगासिनो दं। बिष्णु राभा ट्रास्टआबो मावख'आरि महरै करिश्मा नाथनि बेरेखायै असमिया प्रदितिन डिजिटेलाव अजद होदों। राभाया आरोबाव बुंबावोदि बिष्णु राभानि सोरजिनायखौ रावबो बेबादि गाज्रि खालामनो हाया, बेनि थाखाय हारिमुआरि बिफानाबो गोख्रों राहा लानांगोन। मख'जाथावदि करिश्मा नाथआ बिष्णु राभानि दोंसे मेथाइखौ गाज्रि खालामदोंमोन, जेराव बिथाङा खनदोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरायसालिमा फरायसा आफादा मैया फरायसालिमायाव गोदानै फरायनो फैनाय फरायसाफोरखौ बरायनाय थामहिनबा फ्रेसार्स डे 2025खौ सानसेनि हाबाफारिजों रुनिकाटा फरायसालिमायाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैयो रुनिकाटा फरायसालिमानि गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म बिथाङा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारी आरो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरखां नार्जारी, चिरां जिल्ला एबसुनि नेहाथारि सुरज नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि उर्खाव बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारी आरो जिथि दुवार दख'रा एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।